Hello guys, Ambikabasu bयखौबो बरायहरनाय थाबाय। So दायो जों माबायाव थांगासिनो दङ। माने दासान्दि आंना मेगना एसे प्रब्लेम जागासिनो दं आरोना। बेखौनो दिपुआव देखायहैनो नागिरदों। थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला साजेसन होलांबानो जाबाय। दायो बाबायाबो जोंजों माने थांफानो नागिरबाय आरो माने हस्पिटालाव थांनो होननायखाय गावहानो फन हरनानै थांफानो ओंखारखाबाय आरो बाबाया बेहायनो थाखायो नालाय आंना मेगनाव माने एसे प्रब्लेम जागासिनो स' बेखौनो देखायहैनाय दं आरोना दिपु मेडिकेल कलेज हस्पिटालाव। दायो जों माने हस्पिटालनिफ्राय फैनानै डिस्ट्रिक्ट कमिशनार अफिसाव दंफैयो आरोना माने आब'निया देहा बिमानिया एसे खामानि दंमोन नालाय बेहाय हाबबाय आरोना जोङो। फिसाखौ लाबबाबो जायो। बेनिफ्राय जोङो माने बिशाल मार्केटाव हाबफैदों आरोना फैबाय जेथिया एसे हाबलांसै होननानै ओमफ्राय नै जोंना देहानि थाखाय ससमा नायदों आरोना गावनो पसन्द खालामदों आरोना बेखौ नांगौ होननानै जि बिगासिनो दं आरो गथ'आ। ভালো না